ट्राफिक रुलखौ मानियाब्ला नोंथांनि एकाउन्टआ जानो हागौ एबारनिफ्राय 0 डाइरेक्ट चालानसो दाननाय जागोन। ट्राफिक रुलाथ' दंखायो जोंहा जोंनि आसाम स्टेटआवहाय। दा बेनि गेजेरावनो एबार स्ट्रिक्टसिन बानायनो नागिरबावदों। बे बोरै मायाव बेसेबां फाइन दानगोन आं बेखौ एसेब्लाबो स्लाइडलि बुंनानै होलांनो गोसो जायो नोंथांमोननो। जायफ्रा मेनलि आरो बैसो जायै गथ'फोरनो गारि हगारनानै होयो बिमा बिफाया, बैसोर बायदियाथ' बांसिन बि केयारफुल जानाया गाहाम। दा 31 डिसेम्बर 31 निफ्राय दा जोंहा आरो बिहुआव फैनो बावला, जाय मागो। दा बेखिनि समावहाय ओरैबायदि स्ट्रिक्ट बानायनो नागिरदों एबारनिफ्राय, जुदि नोंथाङा हेलमेट लायालासेनो सालायोब्लाथ' जोङो 1000 बेखौ मिथिखायो। बाइकआव साथाम जाबोब्लाबो सासेयाव 1000 खरै फाइन दानगोन। गासिबो चालान जाजोबगोन। आरो एबारनिफ्राय पुलिसा फैसा बिनानै लानाय बेफोरबायदि नंला। आरो लोगोसे जुदि नोंथाङा लाइसेन्स गैया डाइरेक्ट 5000 फाइन। आरो सिट बेल्ट गानाखैबाबो कारावब्लाबो बेबो 1000 फाइन। अनलि ड्राइभाराल' नङा, गाखोफाग्रायाबो सिट बेल्टखौ गाननांगोन। आरो लोगोसे जुदि नोंथांनि गारिया इन्सुरेन्स फेल अब्लाबो बिनि सायावबो फाइन। आरो लोगोसे नोंथाङा जुदि गावनि गारिखौहाय उन्दै बैसोनि गावनि न'खरनि बा फिसाफोरनो हगारना होदोंब्ला डाइरेक्ट 25,000 फाइन। आरो जायफ्रा लाइसेन्स गैया बैसोरनिबो गुबुन गुबुन फाइन बानायना होनाय जादों। थ' बेखायनो गासैबो स्ट्रिक्ट थानाया गाहाम। दायो निउसावहाय आवेर खालामजोबखाबाय, माने बयखौबो सांग्रांथि खालामनो थाखाय फोरमायनानै होबाय दानिफ्रायनो। गोबां रिउमार्स जागासिनो दं जोंनि बर' खौरांफ्रावबो, पर्टेलफ्रावबो गाबोन समफोरनि उनाव ओंखारगोन। जोंना एसे उन खोनायो नालाय। थ' बेफोरबायदि। दा बेजों लोगोसेनो मोनसे स्पेसियेल खौराङा बेबो, जोंहा गफुर हालामनि रायजो राजा माखासेया मा फोरमायदों गामि हाबसननाय दाजाबनायनि सायाव नामा? थ' जों नायलांनि। खुलुमबाय। आं सासे बर' हारिनि मावथि हिसाबै थांनाय 1987 मायथाइनिफ्रायनो आं सासे फरायसा आफादनि मावथि हिसाबै आं सोमावसारनायाव बाहागो लाबोदोंमोन। नाथाय सम बर'नि जि एकर्ड जाबाय, दिनैहालागि मोनथाम एकर्ड जालांबाय। गिबियाव जाबाय BSc एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। बेनिफ्राय BTC एकर्ड जाबाय, बेयावबो जों बाद गोलैबाय। आरो दा थांनाय 2027 जानुवारियाव जिथु एकर्ड जाबाय, बे BTR एकर्ड जाबाय। बे BTR एकर्डआवबो जों लखिमपुर डिस्ट्रिक्टनि बे सिमुलुगुरि हालाम ओनसोला BTRनिफ्राय बाद गोलैबाय। बेखौनो जों लुगैयो, जों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव जों 100% बाहागो लादोंमोन। जों सुप्रिमजोंबो सेक्रिफाइस खालामदोंमोन। बे आन्दलन खालामनाय समाव जोंनि न' बां, मानसि, धन सम्पति गासै खहा जादोंमोन। जायनि जाहोनाव दिनै जों दुखुथिया जाबाय। जोंनि बर' मानसिनि न' बां सावजानानै दिनै दुखुथिया जाबाय। जोंनि बे ओनसोलनिफ्राय फ्राय 17 जन मानसि मुंख्लं जालांनांगौ जाहैबाय। जायनि जाहोनाव दिनैसिम जोङो BTRनिफ्राय बाद गोलैनांगौ जाबाय। बेनि थाखायनो जों आर'ज गाबहरदों। बेनि थाखायनो जों BTR सरकारसिम जों खावलायहरनो नागिरदों जे जोंखौ जाहाथे जिखुनु प्रकारेबाबो जोंनि बे ओनसोलखौ BTRआव सोनांगौ। बेनि अनगायै जों हारसानि गेजेराव हारसाया जोंखौ फोथाया, हारसाया जोंखौ मोजां अननायजों लाया। बेनि थाखाय जों नोंथांमोनखौ आखाइ खबजबनानै खुलुमहरदों जाहाथे जों BTRआव जों हाबनो मोनो। फारसेथिं जोंहा फरायसा आफादखौबो जों खुलुमहरो। जोंनि बे न'खरावनो, जाय न'खराव दिनै नोंथांमोननि बाथ्राखौ सावरायदों, बे न'खरावनो बिथां मानगोनां दिपेन बर' साराबो फैदोंमोन। बिथां मानगोनां प्रमद बर' साराबो फैदोंमोन। बिथां मानगोनां लरेन्ज इस्लारि साराबो फैदोंमोन। दिनै जों
एसे सुबिदा मोननानै नोंथांमोननिसिम जों हांख्रायहरनो लुगैबाय जाहाथे सारमोन नोंथांमोना जेब्लाबो जोंखौ बावनो नाङा जों सासे बर' फिसा हिसाबै बर' सुबुं हिसाबै नोंथांमोनजोंनो जोंनि समफोरखौ बारहोनो लुगैथारदों गतिके दिनै नोंथांमोनखौ जों बे आर'जनि गेजेरजों जाहाथे जों बिटिआरआव हाबनो हायो बेखौनो मिजिंथिनानै जों माने नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जोंनि बे सिमुलुगुरि ओनसोलाव गामि हिसाबै प्राय 11-12 गामि दङ दा बे 11-12 गामियाव खमसे खम हमना ला जोंनि जनसंख्याया जाहैगोन 10,000 जागोन बे 10,000 मानसि जोंनि बर' मानसि दङ गतिके बयबो बिटिआरआव हाबजानायनि लुगैनानैनो दिनै नेबाय थादों गतिके नोंथांमोना अननानै जोंखौ जाहाथे बिटिआरआव सोना होयो दा मोनसे दुखुनि बाथ्रा बेनो जोंनि बे ओनसोलाव बर' मिडियाम स्कुलबो खुलिजेनदोंमोन प्राय दिनैनिफ्राय हमना ला 40-42 बोसोरनि सिगाङाव बर' मिडियाम स्कुल दंमोन एलपि दंमोन एमइ दंमोन इभेन हाई स्कुलबो दंमोन नाथाय बेफोरो दिनै लासै लासै जोबलांनायनि लामायाव गतिके जों दा आसा खालामदों जोंनि बर' मिडियामखौ माबोरै माने जों फोथांफिननो हायो नोंथांमोननि हेफाजाबाव नोंथांमोननि सहाय सहजुगितायाव जाहाथे जों बर' मिडियामखौ आरो गायसनफिननो हायो बेखौ जों आसा फारि हरनाय जादों आसनि हिसाबै सरकारनि माखासे आसनि दङब्लाबो बिथांमोना जोंनि बर' जायगायाव नांगौ बायदियै आसनिखौ हरा बिथांमोननि गोसोआथ' माने ओरैबाबो जोंनि बेरेखानो गतिके जों जि मोननांगौ जि माने मौलिक सुबिदाखौ मोननांगौ बेफोरनिफ्राय जों माने बाद गोलैनांगौ जायो जेरै मोननांगौ जेरै जों सुबिदाखौ थिग बेबायदि मोननाय जाया दा जोंनि स्कुलाव दा माने लेखाफोरखौबो बिथांमोना सम सम माने जुगार होया लेखा गैयाबा जोंनि फरायसाया माबोरै फरायगोन फरायनायनि माने असुबिदा जायो माने जिखुनु खेत्रआवनो आसाम सरकारनिफ्राय जों सुबिदाखौ नांगौ रखम मोननाय जाया थ' नोंथांमोना नुबाय भिडिअखौ नांगौ बायदि होनो हायाखै मा जादों होनबा जानो गोनां बिहाव बा जाबायानो प्रिथिनि बिफा प्रेसारावहाय एसे प्रब्लेम जादों अभार जानानै प्रेसार दंखायोमोन ओमफ्राय जानाय लोंनायाबो बि केयारफुल जानांगौ जायो आरो माखासे माला मा जास्लाबो हाइ प्रेसारखौ साननो हाया नालाय लांनानै मानानै फैफिनबाय आरोना खौराङा बेखिनियानो बारा गोबाव खालामासै आं लाभ इउ अल दोनथ'बाय